Sariknya ini kita blog ni khusus YTF Hip Foundation Day Palaijak Kha jembrang ni school lo kisah mana Israel mana ibarat zaman ni hai kebanyakan kerja mana kalau tiba ni mereka banyak tahu sangat. Belai tongtoka sini kami mulai English mana JB school je tini hostel bising tui hostel ni satra-satra bising tui tini kaisa khata kolom serai ni bangi bagja mana belai kaham kha ani belai khatung kha ani तरफ থেকে বতাই serai ni तरफ থেকে বড় belai khatung nai omai makakau ani bot khatung khatung sarwai somai ke ya kerja अब तो सर थांनाय बिसेयावबो अमायखे उरां खे याफा जाखायो दागबो दावायखे सिनि स्कुलाव जेसु जरा जों मैतमानो ओ फाउंडेशन डे उपलक्षे वाइनि जरातै सिनि स्कुलाव अनुष्ठान ओंखाना हिमाहो सर के नेक्स्ट अमायखे सुबा जागानि हायके सुबानि बागै दै मा कप जानाय सर अमायखे जतखन पर्यन्त YTF तंसाक अमायखे बरनि जे नाहमुं अब तो आशा खायो सयै तो नायना ताइबो जे समायाव जे सामनांगौ ओ सामनांगौनि जिनिसफोराव बर' निश्चय सेरायनि भबिष्यतआव मा सौयै निश्चय ताइबो गजाल गाताल ताइबो गाहाम बाग फैफिनाय अमाय आंनि आसा दं हागाम दं आं आंनि बुं गोविन्द बर्जमातिया हेडमास्टार काइफुमुला इंग्लिश मिडियाम जेबी स्कुल बेलासे हामबाय दिनै जोंनि दिप्रामा थानो जोंनि YTF नि फाउन्डेसन डे बिसि खिबिबा नि थांखा बनो जों दिनै जोंनि किला पार्टी अफिस कायसा जोंनि फ्लेग हस्टिं खायजाखा जोंनि फ्लेग हस्टिं खायजामनो बिसि साकक मासाना जों जे फाफोरावनो बसरबो नों जों हहम ददम खाय पाललाय दंमोन जों जोंनि बर' जोंनि YTF नि मेम्बारनि जोंनि किरान जमातिया ब इसिसा माने बेलाखे बनि पटल केस खायजाबो जों दन बां बिजिं लायखा पाइलाय लायलिया आंलाय माने बिसिंति जों नोंसा आसु पटल खायबि ताकलाय डिसिसन माने प्रग्राम पटल खायलाय मानिया तो फानो तिनि जत आरो YTF जत खानसा खायबि दंमा बाय जत जों मिलि लायबि दिन हाय YTF नि फाउन्डेसन और पार्टी अफिस बिसगाव फैनो जों खायजाक लायखा ओमफ्राय जागोन जोंनि YTF रक आसुखे 2021 सिम ग्राके फाइमिनि ताबो ग्राकनो बेखौ 2021 सिम जे तां फाइखौ जों YTF नि लगे जोंनि बुरै बिमा बदलावबो जे बाथ्रानो दङो आबनि बागै जों दिनै हाय जों नायथ फाइ जों फ्लेग हस्टिं खालामनो जाखा जखन बिस्राम साददाम इगे फाइदि जों दिनै YTF संसामनि साल दिनै बायखेनो 5 बोसोर पुरा कालायजों जों YTF नि संसालायमनि जों फाइदि ताक बने नतैबि जों पालायलायमन नतैबि जों सिगां प्रेक्टिस खालायनाय बनपुरे स्लुगान रलायनाय थाखे किसे सेकअप रक किसे खालायनाय इगे फाइदि जों आं प्रेक्टिसआव बन तोयनाय दिनै पार्टीनि नतैबि Bubagra long live, Bubagra long live, Dipramata long live, Dipramata long live, YTF long live, YTF long live, DWF long live, YTF 从什么山路升卡贝库贝巴来wo YTF long live, Bubagra ke, Tadi ke sen tabok ini sakok nalainya sini, bisram. Dia tadi sen tabok ini sakok nalainya sini, YTF Presiden Nikoke. Baik, ini sini YTF Foundation, ini bangke bisa bakar kah, ini sang bos sobrangnya, hayke palai lebih fiber, kayak ba, ini nih bang ke sang bisa jeta sang kakak wih palai lainnya hitong mani, kakek hotot sabas, kakek palai lain mali angui tahu tani ke sini ni apa sini hiren zomatia, bo ereng fiber kaisa jelo sodak ma baik nung sadi sana lain mali ya, hanya bang ini sini YTF rok joto fiber, ini orang ni bawa asal bucin kok salai mani bising tu, jeng kaisa sini orang blank di
hostel tongo girls school ini Sunday pan hostel rok oro podnai rok tongo podnai je rok te master rok tongo borok bai malai be kisa oro flag ti samani ya golo chung all school thangwe school gana gini rok clean khaiwe kisa borok no sujak nai notebook rok rok khata kolom rok kisa borok bai malai lai nai tarpore chung ini foundation de ba borok student bai tongo mani ya golo chung joto youth khorok sa sini lai we chung kaisa jaga thangwe chung kok phalai kina kasuk sawina joton hambai kumbai Hai, sini YTF ni Fifth Foundation Day Palaijak ni thangwai tongo sang practice laika sini Barma Block Committee YTF ni ungui sang sini type hosting laika sini di promote party office di lawo sama hai ni sang like thangnai ekus sini instruction jara service sang pasta bosor di promote ni wing sungui गोबां मा जरावो गोबां मा सामंगो समाज नि गोबां मा सामं लांजांनाय रगो दांलायखा अमा हायखै जों 5 बोसोर कालायखै हायखै जों सारा त्रिपुरा उंगै सिनि किल्लानि उंगैबो सिनि YTF नि उंगै जों गोबां मा सामं बातां कालायखा गोबां मा जरा खायबो जों लुकरनि थानिबो सिनि YTF थामै बासायखा गानारो बासायखा सामं खायखा हायखै जों जरा गोबां मा रंवैनो सिनि जनगण रगनो सिनि तिप्रासा रगनो सचेतन खायथानिबो सिनि दफा जाति हामख्राय जों थानसाके सामतांनानि बवाग्रानि जे थानसानि खरांनो बाहायखेबो तैबो बुसखांव आगतनांनानि न गोबां मजरावनो अक्लान्त परिश्रम खायबिनो सिनि YTF रग सामतांमानि बावैनो तिनि जरा बाहायनो जों थानसा खायबि जों तिनि खाथां खाजानो बिसिंतै पालायलायमा खायसि जत साइमानो जों थांनाय सालनि सिगाङाव सिनि किलाव गोजां खे इलेक्शन पाइप बेमिनि यागुलो बहायनो सिनि YTF न बेलायखे माने माजरा साया तै खायबै सिनि ताखु सिनि वारियर्स YTF नि वारियर्स सिरन न आलंग सखायसे आमनो सिनि YTF TWF तै जत पार्टीनि समर्थक रक आसुखे थानानो बहायनो पुलिस प्रशासन न प्रेसार रमानि बांवै दिनै 2 दिन यागुलो मरक निजेसनो कटाल खे हाना सिडि रिपोर्ट दक चार्जशीट दक सनावै फियरनायनि बाद दमांखा अम एकमात्र नु कारण जों थानसा सिनि YTF नि फानबायनो जों दिनै सिनि ताखुनो हानाहाय बेल तै फेमा खासि फियाबा जों तावफनो बनि केसनो पाइसक मायाखौ बेल तबका जों बुसखांबो बनि केसनो बाके उइड्रल खायरमानि जों आबाबो जों साखथानाय जों सुदु YTF या पार्टी निंगै जों सिनि गोबां सिनि आदं रंनाय बिसिंदैनो सालायबै खालायनाय हायखै जों बुसखांबो YTF नि फानबायनो सिनि एलाकाव सारा त्रिपुरा निंगै जों सिनि किला एलाकाव बाहायनो जों सिनि YTF सिनि सराय रकनो जों सुस्थ खिति सनानि जों सागनो हामजाक तुइ बिनो हामजाकनानि जाति हामजाकनानि जों हामख्रायबो तंनानि हायासाया कातेवै जों बुसखांबो सिनि डेभेलपमेन्ट सामंबो तांबो तयफैनायनि सिनि YTF नि बिसिंतै जों फोरोंनाय हायखै सिनि समाज दै दफा जाति देशनो जों गाहाम खतानांनानैबो सहयोगी खायनायसै आसोनो तिनि सिनि YTF Fifth Foundation देबो आनि मेसेज जतनो हामबाय बेलाय हामबाय तिनि सिनि त्रिपुरा मथानि ngै विंग्स जों YTF नि Fifth Foundation देबो जों तिनि र किसासा तिते दिसिनि स्कूल ऑफ हाईवे जों किसासा सराय रंनो की दर फाइमानि बनि सकां जों पार्टी ऑफिस हायनो फुंयायो फ्लैग होस्टिंग रो खायै फाइबै और सराय रंनो किसासा बरनि परेजांनायनि मानै खाता कलम बय बहाय किसा रो फाइमानि गेतै प्लस नि किसा सामुं टंमानिनो माने सालो हामिया बा किसा खाइलैमालिया सिनि वन सक लाइजाक जे वाते रो करै हिंके किसा स्कूल नि बाउंडारी रो किसा साफाई खाइबै क्लीन खाइबै रो लाइनाय जाते सराय रो थाबै रो वार जायाफोरनो बाबु हायनि वां सक लाइजाक दङो हाबोनो जों जराबो किसा कम गेतै नखाबो एकदम हायां दङबा खाइलैमालिया हाबोनो जों बरनो तिनि जे फाउंडेशन डे सिनि YTF आसाइमानि सालनो रगै जों बरनो मानेरो किसा मासा रबायखा इनके बरनि साजांनायबो तिनि निबो जों किसा चा मुंका हारो बुरै रखा बरनि जे लान्स हाइन बाङै जों
kai pemblai hostel lo kisisa student dong no ya bai ini hajar mana mari ya harinya bon kore teng koi ne garde ya sini presiden sir sini YTF presiden sir ne nawo thangui ini sa samung juga jak tonggu orang kisisa salai ben koi ne dan jata ko pulai je asen hamba